फेरेंगा सार नोंथांखौ आङो जिमानखि गाज्रि मोनब्लाबो सार सोदोबखौ बुंबावो नाथाय नोंथां बायदिया दिनै हारिखौ सनमान होनो रोङाखै गावनि आफादखौ सनमान होनो रोङाखै एनएलएफबि मा जाखो एनडिएफबि मा जाखो नोंसोर मोननैबो जिखियानो जाया मानो हारिनि थाखायसो सोमावसारबोदोंमोन दिनै नोंथाङा एनएलएफबि आफाद बायदिखौ बेफोरबायदि बुंनो हानाय मामोन बबे पावारखौ लानानै बुंखो दिनै दं गाबोन गैया नोंथांनि पावारा बे पावारखौ लानानै नोङो दिनै बेफोरबायदि बुंबा जागोन नामा गावनि आफादखौ गावनि हारिखौ छे लाजिनाय गैया एसेबो नोंथांनाव दं नामा बेस नोंथांनाव बेस नाम्बार दङ ओइ फेरेंगा सार नोंथांनाव बेस नाम्बार दङ बेसआ बुंलाय खोन्थाहरलाय खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय लोगोसे इसोरनि अननायाव आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो लोगोसे आंबो इसोरनि अननायाव बा नोंथांमोननि अननायाव मोजां दङ लोगोफोर दिनै आङो मानि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों होनोब्ला निस्सय आङो सिगाङाव बुंग्रोनाय हिसाबाव नोंथांमोना एसेबाबो खोनानानै बुजि मोनदों नङा होमबा दिनैनि गेजेराव जा फेरेंगा बसुमतारी अर्थात रनजित बसुमतारीया एनएलएफबि आफादनि सायाव मा बुंदों आं बिनि सोमोन्दैसो नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैदों मानो होनबा एनएलएफबियानो जा एनडिएफबियानो जा जोंहा बर' हारिनि स्ट्रं मोनसे आफादमोन बिनिफ्रायनो एनएलएफबि आफादा जोनोम मोनदों नङा होमबा एकर्डआ मोजां मथे जादों जायाखै थेवब्लाबो बिथांमोना बिजिरनानै बे एकर्डनि गेजेरजों गासिबो गोरोबथाया मोजां जायाखै साननानै बिथांमोना एनएलएफबि आफादखौ फिन दाफिननाय जादोंमोन थेवब्लाबोथ' दिनैनि दिनाव प्रमद बर' बा फेरेंगा सारमोननि खावलायनायावनो बे एनएलएफबि आफादाबोथ' आखाइ थिखोनानै फैफिनबायना दिनै गावसोरजोंनो गोरोबना थाफैफिनबायना सरकारजोंनो अब्ला दिनै मानो गावसोरनो लाना फैनाय दिनै मानो गावसोरनो गोदाव सोराव खालामनो नागिरदों बिनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननो भिडिअखौ लाना फैनाय जादों नोंथांमोना निस्सय बुजि मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला अननानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो आखाइ खबजोबै रिकुवेस्ट खालामहरो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आं बेखौनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो लोगोफोर थुदो बिदिब्ला जोङो दिनैनि मेन टपिकखौ नायनानै लाग्रोदिनि मानोना एनएलएफबिखौ बख'आसो दादोंमोन हाइ फाइ लाइफ स्टाइल खालामनो मोजां मोनग्रा मानसिफोर दङमोन बेफोरबायदि मानसियासो एनएलएफबियाव हाबदों जायफ्रा बेस गैया जायफ्रा प्रिन्सिपल गैया जायफ्रा कुनु अबजेक्टिभ गैया जायफ्रा कुनु आइडिय'लजि गैया बिथांमोना होनो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'आगौ मानि जेबो मुभमेन्ट खालामबाय थागोन रन्जनखौ बख'नायानो खारन जायोब्ला मुभमेन्टनि मा हारि सिबिगोन नुदोंना खोनादोंना माबायदि बुंदों बियो बेनो जाबाय सासे गिदिर गोलावनि रावफोरा सासे सनमान गोनां सुबुंनि रावफोरा दिनै बिथां बायदियाबो एनडिएफबि आफादाव थानानै बेस्ट नाम्बार गैयालासिनो दिनै बिथाङाबो एनडिएफबि आफादाव थानानै सोमावसारबोनाय मानसिमोन अब्ला बेबायदि बिथाङा दिनै एनएलएफबि आफादखौ माबोरैहाय बेफोरबायदि सोंखारिनो हाखो मानो बेफोरबायदि बुंनांगौ जाखो बेफोर बाथ्राया दिनै गुबुन हारिनि खोमायाव हाबजोबसिगोन बा हाबजोब्बायबो अलरेडि मा हिसाबै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनांगौ जाखो एनएलएफबि आफादा बेस दं गैया बेखौ बुंनांगौ मा गोनांथि दङ मा गोनांथि दङ नोंथाङाबोथ' एनडिएफबि आफादाव बेस नाम्बार गैया नोंथाङाबोथ' थोंजोङैसो डाइरेक्ट मोजां बिबानखौ मोनहैदोंमोन दिनै नोंथाङा जुदि गावनिखौ सानालासिनो गुबुननिखौ सानोब्ला गुबुनखौ बेबायदि सै खालामबाय थायोब्ला सैमा अमाफोरबायदि बेफोरबायदि नेवसिबाय थायोब्ला गावजों गावनो माबोरै जानांगौ जाखो बर' समाजा बर' हारिया बेनो नामा नोंथांमोननि हारिनि थाखाय सोमावसारबोनाया बेनो नामा नोंथांमोनखौ जोङो रायजो राजाफ्रा सिखोमा दोननाया बिनि फिथाइया बेसो नामा नोंथांमोना बै समनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारनानै बड'लेण्डनि थाखाय नोंसोरो हंग्राम खालामनानै दावहा नांबोनानै दिनैनि दिनाव बिटिआरखौ लाना फैबाय थेवबाबो रायजो राजाया गोजोना नङा एसेबाबो गोजोनदोंमोन नाथाय दिनैनि गेजेराव नोंथांमोन बायदिया गुबुन बिभाग खालामनायनि खेत्रआवसो रायजोफ्रा नोंथांमोनखौ दुखु मोनगासिनो दङ सार नोंथांनाव मा दङ नोंथाङा दिनै बे सानबानि बा बोसोरबानि पावारखौ लानानै एथ'ग्राब बेफोरबायदि गावनि हारिखौ नेग्लेक्ट खालामगासिनो दं नामा गावनि हारिखौ नेग्लेक्ट खालामगासिनो दं नामा गावनि आफादखौ नेवसिगासिनो दं नामा एनएलएफबिबाबोथ' मोनसे बर'निनो आफादमोन एनडिएफबाबोथ' मोनसे बर'नि आफादमोन एबसुखौबो थाङै थुङै लास्टाव नोङो दुसिगोन नामा गाज्रि मावनायखौ बासियोब्ला एबसुआ गाबोननि गेजेराव बबेबा मोनसे दलजों सरजाबनानै थायोब्ला गोरोबनानै थायोब्ला एबसुखौबो नोङो बेफोरबायदिनो आस्थि डाइरेक्ट थांखि बुंगोन फेरेंगा सार मा मुलाम्फा मोनखो जोङो नोंथांनि साननाया बेफोरबायदिसो दिनै रन्जन दैमारि सारनि बायदि साननायमोनब्ला नोंथाङा आरो आं दिनै बुजिनानै मोनदों जे नोंथाङा रन्जन दैमारि सारनि थाखाय मालाबाबो सोमावसारबाखैमोन आरो
NDP आफादखौ लानानै नोंथाङा मालाबाबो सोमावसारबाखैमोन हारिनि थाखाय नोंथाङा मालाबाबो सोमावसारबाखैमोन दिनैसिम रन्जन दैमारिया बिनि खारनावनो जेलाव फासिनानै दङ बेफोर दायनिगिरिया साफा नोंथाङानो गोजा आंनि नुहुरनायाव जों रायजो राजानि हमनानै मोननायाव दिनै नोंथाङा NLP आफादखौ दुसिनांगौ मा गोनांथि दङ नैबे रन्जन दैमारि सारनि बुंनायखौ खोनासंनानै लाग्रो एसे रन्जित सार जों मोनसे थांखियावनो थायोब्ला सिमां मोनसेखौनो नुयोब्ला मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा जों जागोन देरहासार खोनाबाय दा नुदोंना नोङो रन्जित सार रन्जन दैमारिया बेसे गोथौ मेलेमजों सानदों रन्जन दैमारिनि सिमां मामोन दिनै रन्जन दैमारिनि सिमांखौ नोंथां बायदियानो थेर बेथेर खालामजोब्बाय बर' हारिनि सिमांखौ नोंथां बायदियानो थेर बेथेर खालामजोब्बाय बर' फिसाफोरनि गोरबोनि थैखौ नोंथाङा दिनै दै खालामनानै होजोब्बाय बिथाङा इसे गोथौ मेलेमजों इसे मोजां माइन्डजों साननानै बुंदोंमोन जोङो हारि होननानै सानोब्ला खौसेथियाव थायोब्ला जों जागोन बे बुहुमाव देरहासार गावखौ फोथायोब्ला हारिखौ फोथायोब्ला जों जागोन बे बुहुमाव देरहासार बे बाथ्राखौ बुजि मोनदोंना बे बाथ्राखौ बुजि मोनदोंना रन्जित सार दिनै रन्जन दैमारिया जेलाव दङ थेवब्लाबो बिथाङा जेलाव थानानैबाबो हारिनि थाखाय नांनो थाखाय रेडि जानानै दङ हारिनि थाखाय मोजां लामाजों आगान सुरलांनो थाखाय रेडि जानानै दङ बै समाव जि जानानै थांबाय हाथियारजों सोमावसारनानै जोबनानै थांबाय दिनैनि दिनाव सान्ति एकर्ड फैबाय जेला नोंथांमोन बायदिया लाना फैनाय सान्ति एकर्ड बिटिआर एकर्ड बेनि गेजेरजोंसो जोङो मोजां दावहाखौ नांलांनांसिगोन बहि आरो कलमनि गेजेरजों आयेननि गेजेरजों दिनै आर्टिकेलनि गेजेरजों रन्जन दैमारि सारनि केसा बेसेबां आर्टिकेल नाम्बाराव दङ बेफोरखौ नायनानैसो जोङो आयेनखौ गेलेनांसिगौ दिनै नोंथाङा बेफोरबायदि रायजो राजानि सिगाङाव जानला मोनला गोब्राबबाय थायोबा जागोन नामा रन्जित सार नोंथाङा खुदखौ साननानै नायग्रो नोंथांनाव बेस नाम्बार दंना गैया नोंथाङा अरिजिनेल आफादनि मानसि नंगौना नङा नोंथाङा सासे धेमाजि डिस्ट्रिक्टनि मानसिमोन नोंथाङा सासे उलबा कलेजनि प्रिन्सिपालमोन दिनै नोंथाङा NDP आफादाव जयनिं जादों बे राइट हारिखौ मोजाङै जौगाहोनो थाखाय बा हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै नोंथाङा NDP आव जयेन जाहैनायनि उनाव दिनैनि गेजेराव नोंथांमोन बायदिखौबो रायजो राजाफ्रा बै समाव आर्मि पुलिसजों दाउ अमाफोरबायदि नागिरजानाय समाव रायजोफ्रा नोंथांमोन बायदिखौ जोंनि बर' फिसाफ्रा रायजो राजा आइ आफाफ्रा आर्मि पुलिसजों गावथारजासि बुथारजासि नोंथांमोननो ओंखाम खबसे जाहोनानै दोनखोमा बायदोंमोन जेराव मेराव दिनै बेफोरखौ सानहरनो हायाखै नामा दिनै मानो नोंथांमोना आफादजों बेफोरबायदि सोंखारलायबाय थादों जों नों आं रायजो राजाफोरखौ सोरबा बै समाव गाज्रि मावबोदोंबा बेफोरखौ सोंखारनो हायो MLA MP खौ सोंखारि गिदिर गोलावखौ सोंखारि ह दिनै गावजों बेफोरबायदि सोंखारलायनांगौ दरखार गैया नोंथांनि गोजौ लेभेलाव थानायफोरखौ सोंखारि गाज्रि मावदों ना मोजां मावदों बेफोरखौ बिजिर दिनै बर'जों बेफोरबायदि गावजों गाव नारसिनलायबाय थानानै जेबो लाब गैया फेरेंगा सार गोसोआव ला बेफोरबायदि बाथ्राखौ अराय सम नोंनिफ्राय जोंनि सेन्टिमेन्टआ खम थेवब्लाबो जों बुंनो गोनां जायो नोंथांहा गोबां रोंगौथि दङ दिनै रोंगौथि थानाय सुबुङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा सार लाजिनाय मोनो जों बर' सुबुंफ्रा बर' फिसाफ्रा नोंथांनि बेफोरबायदि रावाव सापर्ट होनो गोसो जाया जों नोंथांजों बेफोरबायदिबा दिनै गावनिनो आंगो बर' हारिखौ सोरबा NDP खौ रन्जन दैमारियानो दाबोबाय NLP आफादखौ सोरबा बाथायानो दाबोबाय सोरबा बख'मोनानो दाबोबाय दिनैनि दिनाव नोंथाङा बैसोरबायदि सुबुंफोरखौ बेफोरबायदि सोंखारिथाव नङा बेफोर रावा नोंथांनि खुगानिफ्राय ओंखारथाव नङा फेरेंगा सार बेफोर रावा ओंखारथावब्ला जों नों आंफोरनि खुगानिफ्रायसो ओंखारथावमोन जों रायजो राजा फालिनिफ्रायसो ओंखारथावमोन नोंथांमोनखौ जों बै समाव दोनखोमा जाहोदों लोंहोदों ओंखाम खबसे नोंथांमोना गोजोनै मोनजाया नोंथांमोनजों लोगोसे जोंबो ओंखाम खबसे दै गरदसे गोजोनै मोनलोंबोआखै नोंथांमोननि थाखायनो जोङो बिखुं लामना होनो गोनां जादों आर्मि पुलिसनो नोंथांमोननि थाखायनो जों जेल जादों दाबो लेखा दं आंनाव जेल जानायनि दिनै नोंथांमोन बायदिया अब्ला जोंनि साननायखौ जोंनि बर' फिसाफोरनि मिजिंखौ मानो थेर बेथेर खालामनो सानदों मानो थेर बेथेर खालामनो सानदों हाजार सुबुंफ्रा नोंथांमोननि थाखाय जिउ गारनांदों हाजार सुबुंफ्रा नोंथांमोननि थाखाय जिनाहारि जाबोनो गोनां जादों बर' आइजोफ्रा
अब्ला बेफोरखौ सानदोंना सानाखै एनडिपि आफादखौ जोङो सनमान होयो एनएलएफबिआनो जाथों जों सनमान होयो एबसुआनो जाथों जों सनमान होयो नाथाय नोंथांमोन बायदियानो दिनै बैफोरबायदि सनमान होनाय बा फोथायजाथावना खामानिखौ गोजान खालामना होगासिनो दं रायजो राजानि गोसो गोरबोनिफ्राय बेफोरबायदि खामानिखौ दामाव फेरेंगा सार आं नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै रिकुवेस्ट खालामहरो अननानै प्लिज गावजों गाव सोंखारिलायनायखौ गार हायोब्ला गुबुनफोरखौ मोजां खामानि मावदोंना मावाखै बेफोरखौ नोजोर हो नोंथांनि गोजौ सोरबा एमएलए एमपिफ्रा मिनिस्टारफ्रा मोजां खामानि मावदोंना मावाखै बेखौ नोजोर हो नोंथाङा आंनि गोजौ लेभेलनि एमएलए एमपिया खामानि मावदोंना मावाखै बेफोरखौ नोजोर हो नोंथाङा दिनै सानदों नामा थाखा फैसाखौ थैयोब्ला लांफागोन बा नोंथांनि बे दा थानाय 5 बोसोरनि पावारखौ थैजासिम लांफागोन होननानै बे माब्लाबाबो जानाय नङा फेरेंगा सार नेभार नोंथांनि साननाया बे माब्लाबाबो जाया मानो होनब्ला दिनै थाखा फैसाया जोंनि आखाइनि मैला मानसिनि पावारा दिनै आखाइनि मैलासो बुंजायो दिनै दं गाबोन गैया सादा नानानै जागोन जोङो आखाइखौ जिस्रिजों हुगोन खारगोन दैजों सुगोन खारलांगोन अब्ला साननानै नाय जोङो बे पावाराव थानानै सानबेसे बेफोरबायदि जों गुबुनखौ एथ'ग्राब इनाय खालामबाय थानो गावजों गाव जों बेसेबां नासयलायबाय थानो दिनै नोंथाङा दङ गाबोन सोरबा फैनो हागौ बे पावाराव अब्ला नोंथाङा बैनि सिङाव थानानै बै समाव बुजि मोनगोन फेरेंगा सार जोङो लन्थङै फैदों जेब्ला जोङो लन्थङैनो थांफिननो गोनां जागोन जोङो माब्लाबाबो गावनि धोन दौलत बिसि फिसाखौ माब्लाबाबो जों लोगोसे लांफानो हाया बेफोरनो जादों गासिबो इसोरनि दैदेननायाव नोंथाङा बेयाव जानला मेनला आयेन खालामबाय थाबा बा सोरखौबा बायदिसिना गोब्रामबाय थायोब्ला सोरखौबा नासयबाय थायोबा बर' फिसाजों बर' फिसा गावजों गाव गादबलायबाय थायोब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा दा लोगोफोर दिनैनि दिनाव आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअआ जोबोद गोलाव जानानै फैबाय दिनै आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना निस्सय नायनानै बा जोबजासिम नायबोबाय स्किप खालामाजासे बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ आखाइ खबजोबै रोजा रोजा साबायखर हरो आरो खुलुमनाय जासिहरो दिनैनि गेजेराव जोङो गावजों गाव बेफोरबायदि दुसिलायबाय थानायखौ ज्राब दोननानै जोङो हारिनि फारसे बोरै जौगालांनो हागोन बेखौसो जों लामा नायनांसिगौ बिदिब्ला लोगोफोर दिनै आङो नोंथांमोनखौ जोबथानायाव मोनसे रिकुवेस्ट खालामहरो अननानै जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लायो जाहाथे आंनि भिडिअ गोदान आपल'ड होनाया नोंथांनिसिम सौहैनो हायो बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरबाय बेजों लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय जय हिन्द बर' हारिनि बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन।